गोबावनि उनाव गोबाव जाथारबायमोन जेबो बोथोराखैमोन दिनै अखा हायाखैना लोगोफोर फुंनिफ्रायनो अखा हायाखै नै दिनै एकदम बांद्राय सान्दुंबो गैया आरो सान्दुंबो हाया अखाबो माबा सान्दुंबो दुङा अखाबो हाया मोजां जादों आरो बोथोरा दिनै दख'नाखौ बासिबाय नै लोगोफोर दख'नाखौ बासिखांबाय आङो बासिखांनासो फुनहरबाय अबे गासिखौ लानाय जायो दा फसायनायाथ' गासिबो फसायजोबदों ब्लाउसआ हरदो 30 नाम्बार गैया हरदो कालारखौ नायसै जायखिया हरगोन नायदो दखान फिसा हाबदो नै ओइ मा बिसना र' ओइ मा ददेरे फान्दा मा ददेरे फान्दा बासिखांबाय नै फसायनाया फसायबायमोन दख'नाया गासिबो मोजां गोजा अबा अबा कालारानो मोले मोला फुरले फुरला सानबाय फुरले फुरला मोले मोलाखौ गाननो बायो आं मामिनोबो लाबाय नै लोगोफोर गस्लाखौ नै मामिनोबो दखानावसो लाफैबायहाय दखानाव बायसै होननानै मा फसायदोंना फसायाखै हा फसायदोंना फसायाखै आयु गासिबो सावथालफोर गानग्रासो जोंहा गय गायनो लाबोबाय हा गोदान गोदानखौ गायसै बोराय बोरायखौ दानफायसै नामाथाय बोराय बोरायखौ दानफायनांगोन गोदान गायसै गारिया मैला नाङाखै बे हाया प्लास्टिकफोर गैयामोन बैहाय प्लास्टिक होजाबावोमोन ना गारिया मैला नांजोब्बायनो बोरमा जानाय मोसौ जानाय ससे बिदि गोजौ गोजौखौसो गायनांगौ ना गायबा थायसिगोन बे बिबार बारो जोंना मोननैया गय गायनो नागिरबाय नाय लोगोफोर जोंहा सिगाङाव आं अमा फिसा फाननानै माबायाव मा होनो थिनालियाव लायनानै गायफैनाया बिबार बारलायलायबावबाय फांनै फिथाइ थायथारगोन ना थायथाराथाय बिदि गिदिर गिदिरावनो गायनांगौरा गयखौ अबेबा अबेबा हायानो फैया नै बे हा फैदों खावसे दंबावो ना लायबावनांगौ बाबाजों लायदों नामा फिफा फिसा लायदों बिसोरो लोगोफोर आंखौ गालांनानै ओमफ्राय आं ना गुरहैदों ना गुरहैबाय आङो नायानो देरनाय नङाब्रा नायानो गोरलै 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 मैथाजों संनानै जाफैबाय आं ओमफ्राय दे खुदुम दासो फैदोंना नोङो नों आंखौ गोसोखांदोंना गोसोखाङाखै आबैनाव थांनानै गोसोखांदों मा होनना गोसोखाङा मा होनना गोसोखाङा आंखौ बिबैनाव थांना फैदों बिसोरो गयखौ बिबैनावसो लायदों नालाय दासो फैदों बिसोरो ओमफ्राय ना बाबाजों थांदोंना आंखौ गालांनानै आंहा ना गुरै खुमादों ओमफ्राय बनबो लायनो नागिरदोंमोन आङो बनखौ लायासै सुना हारसिं थांदों आं नों गैयियाव थांदों आं मा जाफैला देबानो देंगासा फुयो नालाय 25टा होनदों नामा ना 26टा 26टा 22टा हाखरानो 20टायानो गैयानदां जावनो थिनदों आङो जावदों अमायाबो फिसा जाथारसै नै लोगोफोर आंहा मास मोनसेल' नांथारसिगोन नै बिबौखौ दहाय गय हाखरखौ जावनो थिनबाय आङो ओमफ्राय बिबौआ जावनानै दोनबाय नै बेसोरा बेलाय बावनो ओइलेहाय जावनानै दोनबाय गय हाखरखौ नै
ओरै गाव खावसे मैया गायदों बै लांनि गय बिबार बारनाय लोगोफोर बैथिंजाय नैबे आं गायजोबनाय आं बायनानै गायजोबनाय लोगोफोर अमा फिसा लानानै अमा फिसा फाननायनि फैसाजों बायनाय नै बे फिसा फिसाखौ दाख्लै गायस्लायदों नै बेहा थांगोन ना थाङाथाय हायानो फैया जावबाबो फैया बैहाय जावैनायमोन बियो हासार गैयियाव